बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दायो सफैबाय जोंहा नैबे अरुणाचल प्रदेशनि सिङाव थानाय वेस्ट कामिं डिस्ट्रिक्टनि जि मान्डाला टप नैबेयाव सफैनो हाबाय लोगोफोर नैबेयाव आङो दायो नोंथांमोननो भिडिअ दिन्थिगोन आङो दायो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन बोथोरा ओरैबायदि मोजां गुसु लोगोफोर माने नैबेयाव मान्डाला आङो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो मान्डालानि जि नुथाय बेफोरखौ नोंथांमोनाबो नायलांफादो आरो आंजों लोगोसे ओरैबायदि मोजां ना बोथोरा गुसुनो बेनिफ्राय नैबिथिं नायलांदो नै दासिमबो एसेबां गोग्लैयाखै एसे दङ आरो ना बेफोर गुफुर नुदोंना लोगोफोरनो बेफोर बरफानो आरो दै माने एसेबां बांद्राय गोग्लैयाखै मानो होनना बुङोब्ला जोंहा बेयाव बरफा मथा-मथि आप टु 10 जानुवारिसोनिफ्राय एसे बारा गोग्लैनो हागौ आरो ना लोगोफोर नैबिथिं नै जोंहा टिमा नै बिथांमोनानोमोन नैबिथिं फट' शुट खालामदों बिथांमोना नै दायो जोङो बेयाव दान्दिसे बेरायबाय बेनिफ्राय आरो बिनि उनाव जोङो गुबुनथिंबो थांनो नाजागोन नैबेनो जाबाय मान्डाला दायो जों बेयाव दान्दिसे बेरायनानै ओमफ्राय दा नैबेयाव जोङो नै बोथोराथ' गोबां गुसु नालाय लोगोफोर ओमफ्राय दा जोंनि बेयाव दसे अर सायनोसै दानो बेसांखिनि बरफ गोग्लैनायावनो ओरैबायदि गुसुब्ला आरो मा होनना बुङो जेब्ला आरो बरफा बांद्राय गोग्लैगोन अब्ला नायदो आरो माबायदि गुसु जागोन ओरैबायदि मजा जागोन आरो ना बेयाव फैनो मोनजागोन ना माबाफोर दायो नैबेयाव अर सायबाय जोङो लोगोफोर गुसु ना बोथोरा माबा मोनसे नैबेयाव मा होनना बुङो मान्डाला फेस्टिभेल जायो नैबेयावनो जायो आरोना स्टेजआ नैबेनो नोंथांमोना गोबाङा फैफेरबाय आरो जायगायावनो जायो आरोना मान्डाला फेस्टिभेल जाब्ला नैबेयावनो प्रग्राम खालामो बिथांमोना बेनिफ्राय जायगाया नैबिदि साखाथिनि जायगाफोरा नायदो लोगोफोर मोजांलै जायगाया गुसु बेफोरनो नै बरफा माहाथु होद लोगोफोर नायदो नै मान्डालाया बेनो मान्डाला टप नैबेयाव अर सायबाय लोगोफोर जोङो दसे नै गुसुना बोथोरा बेनिखायनो अर सायबाय आरो दसे गुदुं खालामनानै लाबाय बेनिफ्राय आरो दायो जोङो गुबुन मोनसे जायगायाव थांनो हास्थायगोन लोगोफोर आरो बेखौनो आङो नोंथांमोननो आरो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर मान्डाला टॉप है ना ये अंकल ये कौन सा डिस्ट्रिक्ट में वेस्ट कामिंग डिस्ट्रिक्ट है ना कौन सा महीने में ज्यादा बर्फ गिरता है यहाँ में दिसंबर जनवरी ना अभी तो गिरने वाला है ना इस साल कम जनवरी में गिरना है 4 तारीख कम से कम 10 तारीख से ज्यादा होगा सर आगे गिरेगा ना गिर रहा है अभी भी गिर रहा है जा दाबो गोग्लैबाय थादों बरफा नै ओइ गोग्लैबायथ' एलाय गोलैदों एलाय दा जोङो बेयाव दसे गसंबानो थारमाने जोंनि गस्लाफोरावबो नांजोबगोन आरोना बरफा नैबिदि
बिथांमोननि नियम दङ दे बियो बिथांमोननि खानायनि नियम दङ आरो ना फुजा होनना बुंनांगोन आरो आदै माबायदि मोनदों जायगाया मोजां जायगायाथ' मोजां -3 दं फैयानो अर सायनांबाय आरो दा बोथोरा दे दा बोथोराव मथा-मथि बे साननैसोनि उनावनो थारमाने बरफ गोग्लैगोन जाहैदों आरो बेलेग बोसोराव डिसेम्बरनिफ्रायनो गोग्लैगोन होनना बुंदों आंटी बरफ अभी भी नहीं है ना गिरने वाला है ना अगले साल में दिसंबर से गिरा है अभी गिरने का वो है ना सीजन आएगा अभी सीजन आएगा ना बरफ गिरने के लिए आता है ना नैबे गुफुर नुदोंना लोगोफोर बेफोरनो आरोना बरफा माने बांद्राय गोग्लैयाखै गोग्लैगोन मैयानिफ्रायसो थारमाने एसे गोग्लैदों होनना बुंदों आरोना मैयानिफ्राय थारमाने सुरु जाबाय आरो गाबोन सबनिया फैयोब्ला थारमाने बेफोरखौ रोजा नुनो मोनगोन आरो लोगोफोर नोंथांमोना जोङो साननैसो एसे लेट जाना फैनायमोनब्ला पुरा नुगौमोन आरोना जे नोंथांमोननो गुसुना दे कुल थान्दा नै बिदि दङ आरो दा नै बिदि जानानै दङ संख्रि रेजेंसो बेथ' थुला बायदिसो जायो दे बरफाबो लस जाद्रायासै फैनायनिनो आदै खावलायाव फोनना ला एसे जाला ayo gusu ladılar sinanı temo ladılar gusular gusu den zarmata gusu दसे गेलेबाय लोगोफोर नैबे बरफजोंनो जोङो ने माने बांद्राय लोगो मोनासै नालाय बरफखौ नै बिदि बेयो मान्डालानि दै खिन्थु सिलापासाव थांबाथ' ओरैबायदि बरफ दिनै बुंनो नांला आरोना खिन्थु जोङो थांथ'ला दिनै समा एसे आंखाल जोंनिया नै ट'रा नै बिदिमोन लोगोफोर नै दायो जोङो मोनसे आरो गुबुन डेस्टिनेसनाव थांगासिनो दायो जों बबेयाव थांनाय जायो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो नै बिथिं दङ जोंहा नै बैनाय खुंगुर प्रिन्स खुंगुरबो होनना बुङो बिथांखौ बेनिफ्राय आरो नै बिथिं जाहैबाय नै जोंहा आदै विलियम बेनिफ्राय जाहैबाय नै बिथिं नितु सार बिदि आरो जोंनि दिनैनि ट'रा बेनिफ्राय आरो दायो बिदिनो जों बबे जायगायाव थांनाय जायो बेखौबो नायलांबाय था दायो जोङो माने मोनसे दुखानाव हाबबाय ब्रेकफास्ट खालामनो थाखाय 3 प्लेट बानाव बेनिफ्राय दायो नै बेयावथ' मिथिखायो जायगाया माबायदि जोङो माने गुसुजों थानो हायाखै बेनिखायनो थारमाने जोङो बेयाव अरावनो ओमफ्राय नैबे जाहैबाय थारमाने याकनि सुप जाहैदों आरो नैबे याकनि सुप मोजां लानो हागोन याकनि सुप दे नैबे लोगोफोरनि बरिया नायदो नै बिथाङा लोंबाय जोंनिया
प्रिन्स बैनाया लोंबाय थारमाने इयाकनि सुपखौ थारमाने थान्दा ना ओरैबायदि गुसुखा जायगाया लोगोफोरा आयो लगायाखैना बुस्थुआ नैबे तुप्पा आरोना लोगोफोरनि तुप्पा लाबाय तुप्पा ब्रेकफास्ट खालामाखैमोन लोगोफोर दायो नैबे मान्डालायाव जोङो ब्रेकफास्ट खालामफैबाय आरोना सासे जाबाय तुप्पा बेनिफ्राय जों जाबाय साथामा मेगि जाबाय आरो लोगोफोरनि उखैबायमोन नै बेसेरा बुन्दुआ मैया मोनावबो ओंखाम जायाखै ओंखाम उखैबायमोन ना बुन्दु मोनावबो ओंखाम जायासै नोङो मेगिखौनो जानोसै बेयावथ' हटेल गैया जाहैबाय नालाय